कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गुवाहाटीनि बाथौफुरि गाहाइ बाथौ थानसालियाव आर'ज गाबदों। गुवाहाटीनि बाथौफुरिनि बाथौ थानसालियाव सप्तानि गोथार मंगलबार सानाव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लाबोबाय थायो। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दिन आरो सम रानलायनानै गुवाहाटीनि बाथौफुरिनि बाथौ थानसालियाव सप्तानि मोनफ्रोमबो मंगलबाराव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय नुनो मोनबोदों। दिनैबो कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुवाहाटीनि बाथौफुरि बाथौ थानसालियाव बोराइ बाथौनि सेराव दोलै नोगोरै सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै आर'ज गाबफैदों। कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै सा 500सो बाथौ सिबियारि दौरि गोथार माइनाव थान्दै बिथांमोना बाहागो लायो। गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोनसिम बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों बे समाव। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबनाय हाबाफारि कामरुप जिल्लानिफ्राय सफैनो हादों। 500नि बांसिन बेयाव बाथौसाफोरा बाहागो लानो हादों आरो बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय, बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गाहाय बाथौ थानसालि बाथौफुरियाव बे आर'ज गाबनाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावफारि लानानै बेखौ लानाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै 24 जिल्ला बे दिनै आगान होफैबाय आरो बियो दिनै मोनसे धोरोम फोसावनायनि मोनसे जाफुंसार। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय आरो दिनै जिल्ला आफादनि आरो बियाब आफादनि सिङाव जिखिनि बाथौ सिबियारिफोरा खामानि मावगासिनो दङ, नैबे मोनसे धोरोम बिथिङाव फोसावनायनि मोनसे मावथांखि आरो बेखौनो लानानै सुबुं गोजोन आरो थासारिखौ नागिरनानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै नैबे आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। आरो दिनै जायफोरा आर'जनि हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय बियाब आफाद, गामि आफाद बिबानगिरि बिथांमोनखौबो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानो होनब्ला बिथांमोनाबो दिनैनि सानसेनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव बाहागो लाफैदों। जों नुनो मोनदों, माब्लाबा समाव बबेबा जिल्लानि आर'ज गाबनाय एसे बेले बेजे, बबेबा जिल्लानिया सिरियाल बेफोरबायदि। बेयो सैथो। मानो होनोब्ला बिनि सायाव वार्कशप लाबोगासिनो दङ आरो बे वार्कशपखौ जिल्ला लेभेल, आन्सलिक लेभेल, गामि लेभेलफोरावबो होनायनि राहा खालामगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै आर'जनि गेजेरजों इसोर मोनदांनायनि मोनसे राहाखौ लानाय जादों आरो बेनिखायनो जोङो आर'जनि खौसेथि आरो समान खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव गोबां मावफारि लाबोगासिनो दङ आरो बे मावफारि लाबोनायनि गेजेरजों निसय बेयो उननि समफोराव आर'जनि डिसिप्लिना फैगोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों खामानि मावलांनो थाखाय नाजागासिनो दं।